लाइटजोब नै गाहायावबो मोनानि रलाव बिदि लानांगौ ने Thong thong shimane ko thong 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 siali ko खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननो आङो मोनसे इनफरमेशन होनो थाखाय आङो दा दाबसे जायगायाव थांगासिनो दङ माने सासे मानसिखौ लोगो हमनो आङो दा थांगासिनो दङ बेनो जाहैबाय बिरफुं महिलारि बे बिथाङा माने दा मोनसे मोजां बर' सावथुन लाबोगासिनो दं बेनो जादों थैब्लाबो जेना सावथुननि बिसय गोबां नोंथांमोननो आङो मिथिहोगोन जाहाथे नोंथांमोना जेन बेफोरखौ मिथिनानै थायो आरो जेब्ला रिलिज जायो अब्ला बे सावथुनखौ नोंथांमोना जेन नायनो हानाय बायदि बेलाय नै ब्रादारा हेलौ बारा सिनायाखैसैलै सान्दुं मोनबाय हरजाया आरो दा मोजां रायलायनोसै औ जाहैबाय बिरफुं महिलारि ब्रादारनि गामि दा न'आ नोंसिना औ बेलाय नै न'आ नै ब्रादार माने न'आ दे आस्ते आस्ते बाब अब्ला आं जिरायबाय दे नै बिरफुं महिलारि ब्रादारमोननि न'आवहाय ब्रादार बिरफुङा मानि थाखाय बिजि नोंथांमोना मिथिया जानो हागौ आं खोन्थागासिनो दं माने नै रेजिस्टार लानानै लिस्ट बानायजेनबाय माने बे थैब्लाबो जेना मुभिया ना अलरेडि बुकिं स्टार्ट माने मानसिफ्रा अलरेडि जगाजग लानानै बुकिं खालामजेनबाय फंबायमोन अलरेडि दंफैयो नै बलांगुरिनिफ्रायनो ब्रादार नोंसोरो बलांगुरिनिफ्राय नैबे फंबायमोन दंफैयो दे नै बिसोरो माने दा बुकिं खालामबाय अबे फुजानि थाखाय नोंसिना मा प्रग्रामनि थाखाय दुर्गा फुजा ए बलांगुरि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बलांगुरियावहाय माने दुर्गा फुजायावहाय बे बिथांमोना बे सावथुनखौ दिन्थिगोन आरो बिनि स' नोंथांमोनाबो जायफोरा बुकिं खालामनो गोसो स्टार्ट खालामजेनदो स्क्रिनाव दंखायो मबाइल नाम्बारा कन्टेक्ट खालाम दानिया जों बिरफुं ब्रादारनि न'निफ्राय ओंखारबाय दे जों माने दाबसे जायगायाव थांगोन बहाय थांगोनमोनलाय ब्रादार जोङो माबायाव मिलन बाजाराव मिलन बाजाराव औ सोरनियावमोनलाय बेखौ गाला होनो गाला नोंथांमोना अबेबा सर्ट मुभिफ्राव नुलाबायबो जानो हागौ गाला औ माने बे फुल फिल्माव दं जाहैबाय दानियाव दंखायो थैब्लाबो जेननायाव बेबो दङ मा रल बेनोलाय बेना बिलेनानो एसे फाल्थु टाइप आरोखि बेनाबो आच्छा मेन माबा बिलेननि फिसाला आरोखि एसे फाल्थु आरोखि गोदाव सोराव आरोखि मानसिया आच्छा एदावलाबायनाय मानाय मोदला सिदला स' नायलांबाय थादो आरो इनफरमेशनखौ नोंथांमोना लालांबाय थादो जे नोंथांमोनाहाय जोङो खिन्थालांगासिनो दं माने अब्ला लोगोफोर जोङो ओंखारबाय दे नै नायदो आंजों दङसै जोंने बिरफुं महिलारि ब्रादार जाय माने डाइरेक्टर प्रडिउसार एक्टर बेबायदि आरो दा ब्रादारनि बिसय गोबाङा मिथिया जानो हागौ नोंथांमोना दिनै मिथिनानै लादो दा ब्रादारा नोंनि एड्रेसखौ होदो साय आंनिया एड्रेसा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमथेखा आमलायगुरि औ नैबे ब्रादारनि खाथियावनो औ खिन्थु जों लोगो मोनलायनाय जायामोन औ दस्रायाव थालायनाय जायो लोगो मोनलायबाय थाग्रायानो जाबाय औ ओमफ्राय ब्रादार जोंथ' बिराद नुबोबाय कमेडि रलफोर लायो ओमफ्राय उन्दै बैसोनिफ्रायनो एक्टिं खालामनायखौ जों नुदों दे खिन्थु ओमफ्राय बियो नोंने मामोन बियो मा सावथुनमोन बियो आङो मोनसे फिसा रल दंमोन सिगाङाव बे जाफुंगोनमोन फार्स्ट रल खालामनाय आरो आच्छा बेनिफ्रायनो स्टार्ट जादोंमोन ओमफ्राय बियो गोबाव जाबाय गैयाबाबो 10 बोसोर बारबायसो नामा बारबाय एक्जेक्टलि एसे बावबाय बे माबा समावमोन बियो बांगालावल' समाव जानायमोन आरोखि बे 2008 ना 2012 मोनथाय बिदि जागोन आंनि डिरेक्सन होजेननाय मुभिया नैबेसो फार्स्ट टाइम जागोन अके फुल नोंनिनो डिरेक्सन बे फुल आंनिनो डिरेक्सन ओमफ्राय स्क्रिप्टआबो आंनिनो ओमफ्राय आं होनाया बिदिनो ओमफ्राय ओरैनो फिसा माने हेल्प होफाबाय थाखायोमोन आरोखि ओमफ्राय आङो दस्रा फुल टाइम होनो हायामोन ओमफ्राय एबाराव फुरा गोसो जानानै फुल टाइम माबादों आरोखि आङो ओमफ्राय नै दाख्लै मोनसे गेन्द्रानि खाफाल होननाय सर्ट माबा बानायदों बेखौबो आंनो होदों आरो स्क्रिप्टआबो आंनिनो बेबो ओमफ्राय माबा प्रडाक्सन खालामनायाबोथ' प्रडिउस खालामनायाथ' आङो 2017 मोन नामा 2017आव मिस्टार दुगा बर' ओमफ्राय बेनिफ्राय मावजिनि आदब 2 बिसोर गासिबो आंनि प्रडिउस खालामनाय गोजा आरो
नोंथांमोनाथ' मिथिखायो बेसेबां हिट जादों आरो बेसेबां कमेडि थिग बेबायदिनो दा फैनो थांगासिनो दं नै लेटेस्ट थैब्लाबो जेना जेराव नोंथांमोना नुगोन ओरैबायदि मोजां मोजां आर्टिस्टफोर फुरानाफोर जायखौ नोंथांमोना ओरैबायदि मोजां मोनोना ब्रादार एसे खोन्थाना होसै आं मोजां मिथिजोबलाया सोर सोर दङ फुराना आर्टिस्टफोर दङ जोंहा सिनियर माबा एक्टर माबा आदा राजिब ब्रह्म ओमफ्राय बेनिफ्राय दङ जायखौ मेडाम दांखोलोदो होननानै मोनथियो बियो दङ ओमफ्राय प्लास ओमफ्राय नैबे दा सोलिबाय थानाय सर्ट कमेडियाव दा बिराद हिट जानाया हाइलाइट जानाय आदा अनिल ओमफ्राय बेनिफ्राय दङ आदा सिमेन्ट जायखौ डेन्जार होननानै मिथियो डेन्जार सिखा खंखाइ गुन्दा बोरैबा बोरैबि दङ आरो गोबां आरो दंबावो आर्टिस्टफ्रा माने कमेडियान आर्टिस्टबो दङ कमेडियान पारफेक्ट आर्टिस्टबो दङ पारफेक्ट माने बे सावथुना ना कमेडि माने स्टान्डार्ड कमेडिनि गेजेरजोंनो मोजां फोरोंनायखौ होनाय बे मुभिया दे नोंथांमोना नाय आं माखासे मेथाइ खोनासंबाय माखासे क्लिप्सफोरखौ आं नुबाय आरो नोंथांमोननोबो आं दिन्थिबाय दा नोंथांमोना नुगासिनोबो दं माने बिराद माने नोंथांमोननि एक्सपेक्टेशननि बाराबो जानो हाबावगौसो मोजाङानो बे मुभिया ओमफ्राय ब्रादार बे थैब्लाबो जेना जि टाइटेल बेजों गोरोबनानै माने ओंथिया मा दङ माने मा फोरोंनाय समाजनोहाय बे माने थैब्लाबो जेना माने जेननायानो गैया आरोखि जेननायखौनो लाखाया ओरैबायदि माबा मोनसे खालामोबा माबा मोनसे खालामफिनथारखायो आरोखि जेनखाया आरोखि बेयाव दा आरो सिनियर आर्टिस्टफ्रा जेनेबा आदा राजिब मोना कमेडि माबायाव गैफेरामोन कमेडि लाफेरामोन ओमफ्राय नैबे आंनि फार्स्ट टाइम बेयाव गाव कमेडि लादों आरोखि आंबो जे आदा राजिबा एथबां पारफेक्ट कमेडियान आर्टिस्ट होननानै आंबो माबायामोन ओमफ्राय दा ओरैबायदि मोजां बानायदों मथामथि आंनो हाब बेबायदिबो हायो सानदों आरोखि आङो माने फुरा एक्सट्राअर्डिनारि होदों आरोखि एक्टिंखौ फुरा कमेडियाव फुरा स्टेन्डार्ड आरोखि बिराद मोजां मोनदों आरोखि गावबो ओमफ्राय आंथ' लाफेरा होनदोंमोन ओमफ्राय गाव जेब्ला एक्टिं होबाय नायबानो बुजिगोन आरोखि रायजोफ्रा आं बिराद मोजां मोनदों आरोखि गावनो आरो बिसोरथ' हाखायो कमेडि लाखायोसै माबा मोना मेडाम दांखोलोदोंमोन बिसोरनाबो कमेडियैनो ओमफ्राय बेनियाबो एसे माबा दन टाइप आरोखि रला गासिबो मथा मथि दनानो माने जेनलायखाया आरोखि बेबायदि आरोखि नायनानै मोजां मोनगोनखौ आं आसा खालामबाय रायजो राजाफोरखौ आरो अननानै सापर्ट खालाम आरो जोंहा ब्रादारनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो माने बिदि गोदान माने इनफरमेसन मोननायनि थाखाय होमब्ला मोनफैबाय नै जोङो गाला एक्टरखौ नै नों जोंखौनो नेखादोंमोन ना माथो माबोरै जोंखौनो नेखादोंमोन नेयाखै नेनायालाय ओरैनो गरमखाय थान्दा फैलाबायदों आच्छा